बोराय गैथ'यैयावनो जानोसै आं बारा गोखै जानो होआना बेयो बे गैयैयावसो जायो आं जाबाबो बे थाबा एसेल' जानो मोनो गोसो बायदि जानो मोना ओंखायनो बे गैयैयावनो होनोसै आं जानाया उदै सालायनाय जाबाय आं खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो दायो जोंहा मोनानि ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामबाय ओमफ्राय संनाय खावनायनि ब्लगखौनो लाबलायबाय आङो नोंथांमोननिसिम गाज्रि मोननाङा दे आगैमोन जेरावबो बिदि थांनाय जायाखै नालाय जेबो मोजां ब्लग लाबोनो हायाखै संनाय खावनायनि अनगायै ओमफ्राय आरो मा होनो दा जोंहा दिनैहाय हराव मा संनो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आङो दा बिमाया दङआनो नै इसिङावहा ओमफ्राय जोङो मा संनो दिनैहाय नायलांदों नोंथांमोना देखायनो आङो उननि केमेराजों दाउखौ संथ'वाखैना दाउखौ संथ'वाखै अमाखौसो संग्रोदों ना मा होनो अमा जाग्रा अमा जाख्रुबग्रा सासे मानसि फैखादों नालाय जोंनि आगै फैदों दिनै फैदों बियो ओमफ्राय बिराद मोजां मोनखायो नालाय बियो ओमफ्राय जोंहा अमाखौनो लाबोबाय आरो ओमफ्राय दा अमाजों आलुजों संगोन ना आलु होननानै बुंबाथ' नोंथांमोना खोनासंनो बालायसिगोन खोमा जोंहा मोनफ्रोमबो जिखुनु ओंख्रि संबानो खालि आलुल' जायो दा आलुखौनो बयबो मोजां मोनोबा मा खालामनो उपाय गैयाना ओमफ्राय आलुजोंनो जानाय जायो आरो ओमफ्राय दाउखौबो आलुजोंनो संनाय जागोन खोमा र' देखायनो आङो नै संबायानो एवगासिनो दङ नै अमा ओमफ्राय आलु दरसे दरनै होना होफादों आलु नङाबाथ' जाखाथारानो बेखौ ओरैनो फ्राय खालामगोन ना अमाजों आलु फ्राय माबा जुल बानायला दै होनानै फोमोनसिगोन ओंखायनोथ' ओमफ्राय दाउआ खोबना होनोसै आं होमबा ना दासो एवगासिनो नै ओमफ्राय आरो दाउखौ लाबोबाय नै जोंहा बिमाया गोथावनो संसिगोन मा नोंनि सिन्दुरा नांलाजोबदों माबायसा नुदों आङो होदो खोमा दे मा ओरैनो नायनाय सिन्दुरा हुदलाना दङ ओंखामा मोनबाय आरो बिराद कारहाखा जोंहा बिमायाबो ओंखामा मालाबानो मोनबायानो आं इसिङाव हाबफैगौ मानि ओमफ्राय दालि ओंखाम दाउजों माबा अमाजों आलु ओमफ्राय दाउजों मा सङो आलुआनो जागोन बेबो अमासो नैसो दाउखौबो संबाय नै दै होना होबाय दैया राननांगोन दा नै थुङाखौ जोब्बाय खोबथ'दो दसे खोबथ'दो दे दासो दै होदो इयो दाउ ओमफ्राय नै इयो अमा नै ओंखाम जाबाय जोंहा हरनि फारसेनिफ्राय देखायलायासै आङो बयबोथ' संनो रोंखागौ नालाय अमाखौलाय दाउखौलाय बयबो रोंखागौ संनो ओमफ्राय अमा इ दाउ ना दालि ओमफ्राय नै दिनैनि मेन आलासिया होननाय जाहैबाय एख' रायलाया बेंग्रा बेंग्रि बायदि थाबाय थायो गासिबो एखे हरनि ओंखाम जाबाय रायजोफोरबा माबा इदि गैथारा आरो सानैबो बबा गोजासो जारलासो जागोन बेदरजों जानाय खोथा जानाय माथो रायलायनो नङा होमबा नोंहा रायलायखाया नोंसोर सानै मानसि जाखोनो होनफ्लायो मोगथाङावसो रायलायलायनो माबायाव रायलायानो भिडिअआव रायलायानो होमबा गासिखौबो मोगथाङावनो लेंहरजोबनांसिगोन माथो आंहाबो जानोसै आंनो मा मोननै जानांगौ नामा ओंखामखौ नोंनि मोनसे दे होमबा आं एसेल'खौ जागोन माबा जाना फैखादो दहाय माबा जानालायनो थान्दा
राग जायो होमबा लोङोसो दानि सालबारि थांनायाव जानोसै हरनि ओंखाम दालिबो जाया अमाबो जाया जाहैबाय आंहा दालिखौ जाबाय थाबाय नालाय जानो बादों दानि सानावसो जादो ओमफ्राय आं नै इजोंनो जानोसै दाउजों दाउनि जुलजोंनो मा नांगौला नों अबाव जाहैयो आं र' आंनोबो गोखैसो एसे नांगौमोन गैला र' आंनो दे अनलासो जागोन अनला जानो मोजां नाङो ना इथ' जाखाथारो गल गल जानांगौ इ जायो इदिनो आंबो इनिनो सोनबाय दा इदि जाग्रा बेदर जाबाथाय बापरे जाबायदि गरमखा आङो हरावहाय ओंखाम जाखांनानै भिडिअखौ लाफिननोसै आरो ओमफ्राय नै दायो नेक्स्ट डे दिनैहाय जाबायदि सान्दुं गोसाखा गिलौ बालौ आयौ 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 गरमजोंनो अबाव थागोन अबाव मागोन जाजोब्बाय आं फारसेथिंजा माइबो लामदों नै सान्दुङा बिराद गोसाना ओमफ्रायो न'आवहाबो रावबो गैया माइ लामगासिनो आङो आं साननै जाबाय लामनाया दहनना गालांखादों ओमफ्राय आङो ओरैनो बिरना होगासिनो आरोना थाब राननाय बायदि सान्दुङा जाबायदि गोसाखा नै जोंहानि फुल माखाया फुलफोरा जि मोजां मोजां जाना दङ ओमफ्राय बेयो हायावसो दंमोन आरो ओमफ्राय नै इदि खालामना होबाय जोंहा बाबाया एसे मोजां नुनायनि साजायबाय आरो गोबाय गिजि न'बाबो साजायबाथाय मोजां नुयोना ओमफ्राय नै गासिबो एखे गोजा एसे थख्रबबाय आरोना सानजौफुनि बारबाय नालाय दा 12टानि बारबायना एसे मोजां नुनायनि थाखाय साजायबाय बायला न'बाबो साजायनो लुगैयोना गरमानो गिलु बालुसो बहा थागोन बहा मागोन मोनलायनाय ओमफ्राय नै औवा सिङाव जिरायबाय आङो ओमफ्राय मा लेमगासिनो आङो नारें खारजि बानलु लाबखाबाय संख्रि लाबखाबाय थुफ्लेनानै जानोसै आं दहायनिफ्रायनो जानो लुगैगासिनोमोन आंखौ फुंनिफ्रायनो माने गरम बोथोरबाथाय जानो लुगैयो आरोना माबा मोनसे गोखै बुस्थु नङाबा थान्दा मोननाय जेनेबा तरमुसफोर नङाबा कारजि गोखै थेंख्लें गोखै जा बुस्थु मोनो गोखै जागोन आरो आं दा मोनबाथाय माने बिराद जानो लुगैखादो आरो बिराद गरम जाबायना बोथोराबो हाथाय खैलायनाय जानोसै आङो बेखिनिखौ जानो हायाबा आरो थाइसे लायबावगोन आं जाग्रोनोसै माबायदि गोखै नंगौना नङा जाथ'यैनि सिगांनो खुदै मन'गासिनो आङो गोखैबाथाय आंना जाखाथारा जाबाय नै जाबाय लेमखांबाय आङो बानलुखौबो थाइथामल' लाबोदों बारा गोसाबो जाद्रायनो हाया नालाय आङो बोराय गैथ'यैयावनो जानोसै आं बारा गोखै जानो होआना बेयो मोनसे जानानैसो आं थानो हालां गोखै माथो गोखैथार गोखैखौनो लुगैखादोंमोनबा गोखैथ' जाखागोनानो ना गरम बोथोराव
गोखै नारें हानानै जानायनि मजायानो बेलेगखा टेस्टिनो गोखै जानो मोननायबा सानना दंखायोमोन आङो लाबोथाराखैमोन नालाय जा न'आवबो गैया नालाय बे कारजिया ओमफ्राय बायनासो लाबोनांगौ ना जानो लुगैबाबो मोनजायाखैमोन मैयासो लाबोबाय नालाय नै दा मोनजाबाय हारसिं थाबाय थानायखाय भिडिअखौनो बानायबाय आरो मोनसे आं जा खालामो बेखौनो नोंथांमोनजों देखायनोसै होननानै मबाइलखौबो बेसे नायनो नङा होनबा मेगनानो आनलेट नुलायनाय जाबाय आंना भिडिअ आरो एडिटिं खालामबाय थानानै आरो नायथाबबाय थानाय जायोना आंनि हासबेन्डआबो सकआव थांदोंमोन आरोना मोनफैथ'वाखैनो उदै सालायनाय जाबाय आं गोखैयानो आंना बोराया बारा गोखै जाबांनो होआ नालाय बे गैयियावसो जायो आङो जाबाबो बे थाबा एसेल' जानो मोनो गोसो बायदि जानो मोना ओंखायनो बे गैयियावनो होनोसै आं जानाया जाबाय जा गरमखा आं आखाइ सुना फैनो र' आङो भिडिअखौ दोनथ'नांसिगोन बेखिनियावनो आंना हासबेन्डआ फैबाय ओंखाम खुरना हैनोसै आङो प्लेटखौ बेलेगाव दोननांसिगोन नारें जायै बायदि नारें बेगरखौ जलदि सिबनांसिगोन आङो ओइ खनायाव गारना दोनबाय आं नुयि बायदि ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय दा आंना हासबेन्डआबो फैबाय नालाय ओंखाम खुरना हैग्रोनोसै आंबो जाथ'वाखैमोन फुंनिल' जादोंमोन आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोना सापर्टखौनो खालामा भिडिअखौ नायनायाथ' नायो खिन्थु साबस्क्राइब खालामलाङा खोमा अननानै बयबो साबस्क्राइब खालामलां ओमफ्राय जोंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक मोनसे खालामलां गोसोआ गोजोननाय मोनो नोंथांमोना जुदि लाइक खालामो आरो मोजां कमेन्ट खालामोबा माने गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो आरो माने बांसिन माने भिडिअ सानफ्रामबो बानायबाय थानो गोसोखाङो आरो सोरांबानो जुदि नोंथांमोननि मोजां जुदि बिदि कमेन्ट मोनब्ला लाइक मोनब्ला गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनो ओमफ्राय आरो माने बेबायदिनो सापर्ट खालामबाय था आरोना नोंथांमोना ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ आं बांद्राय गोलाव बानायनो हायासै ओमफ्राय दा जल्दि ओंखाम खुरना हैनोसै स' बाय बाय बयनिसिमबो